दानफा एफा 32 बेरगाव बिटिसि बियाबाव बेखेवनाय एबा गोदानै मावनो लानाय हाबाफारि बिटिसि बिसायख'थिया साखाथियाव फैनाय लोगो लोगोनो बर'नि माखासे राजखान्थि दैदेनगिरि थामहिनबा इएम एमएलए एमएलए बायदि बिथांमोनहा गावबा गावनि बियाबाव रायजो राजाफोरनि मोजां राहानि थाखाय खामानि मावना दिन्थिफुंनाय हाबाफारिया बिटिआरआव थाद'राय गैयै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगांनो बिटिआरनि हारिमुआरि बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ गावनि 32 नं बेरगाव बियाबाव गोबांमानि माखासे मावफुंनो लानाय बिथांखिफोरनि लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। दिनैबो फिन गावनि बियाबाव बड'फा रेनब' रिभलिउसन मिशन एनजिअनि गेजेरजों गामियारि लामा फोजौखांनाय थांखिखौ बिथा खालामना दोंब्रै लामाखौ सिसि ब्लक लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे 32 नं बेरगाव बिटिसि समस्थिनि सिङाव गासै जोङो दिनै 16 किल'मिटार लामा सिसि ब्लकनि बानायनायनि थाखाय जोङो खुन्था गायसनबाय आरो बेखौ जोङो जोंनि मोनसे एनजिअ बड'फा रेनब' रिभलिउसन मिशन होननाय बेनि गेजेरजों जोङो भारत सरकारनि मोनसे प्रजेक्ट जोङो मोनदों आरो बिनिनो गिबि फेज बे 16 किल'मिटार लामाखौ जों खुन्था गायसनदों आरो जोंहा फैबाय थानाय समाव जोङो जिहेतु बेरगाव समस्थियाव जोङो 100 किल'मिटार फार्स्ट फेजनि लामा जों बानायनो थांगासिनो दङ आरो बिनि फार्स्ट फेजनि फार्स्ट प्रायरिटि बे दोंब्रै लामा बेयाव गासै 16 किल'मिटार बेखौ जों दिनै खुन्था गायसनबाय आरो बे लामाफ्रा जोबोद गोनांथारमोन। भारत उदांस्रि जानायनि उननिफ्राय बेफोर लामायाव सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखैमोन जायनि थाखाय बे लामाफ्रा गोग्लैसोनायमोन आरो गोबां गामिनि रायजो राजाफ्रा गोबां असुबिदायाव गोग्लैना दङमोन। थांलाय फैलाय हान्था मेला जोंनि समाज जौगानाय ओनसोल जौगानाया हान्था मेला मोजां जायोब्लासो जायो, गारि मटर हाबनो हानाय जायोब्लासो जायो। दा बेखायनो बेफोर जायफोर लामाखौ जों दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय बेफोर लामाजों थांलाय फैलाय खालामनो हायामोन आरो माखासे लामा बे गामिजों बे गामि नुहुरनायाव खाथि खिन्थु लामा गैयिनि थाखाय गोजानथिं गिदिंनानै थांनो गोनां जायोमोन। बेबायदि लामानिबो गामिनिबो लामाखौ जों दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो फैबाय थानाय समाव जोङो बिसेसकय बेरगाव समस्थियाव जोंनि जि 365 समाज दङ गुबुन गुबुन हारि माहारिनि धोरोमनि बे समाजनो जोङो गंफ्रोमबो समाजनो जोङो लाइ लथर होनो थाखाय जोङो थिरां खालामनाय जादों आरो बेनि थाखाय लाइ लथरखौ जों थियारि खालामबाय आरो मोन 150 गेलेगिरि हान्जानो एबा क्लाबनो जोङो गेलेमु आगजु होगोन आरो बेबो जोंहा थियारि जाबाय आरो मुंख्लं न'खरनो सलार राननाय बेरगाव समस्थिनि सिङाव थानाय एबसुनियानो होन पिएलटिआनो होन एनडिबिनियानो होन गासैबो मुंख्लं न'खरनो सलार हम सलारजों राननानै होगोन आरो मुंख्लं न'खरनि गेजेरावनो बयनिख्रुइबो गोरिबसिन न'खर जायफ्रा खामायनो हानाय साख्रि लानो हानाय मानसि गैला अहहाय बिथांमोनखौबो जोङो सहाय खालामनो थाखाय गंफा गंफा बेटारि रिक्सा जोङो रानना होनो नागिरदों। बेबायदिनो जोंहा नैबे बेरगाव समस्थिनि सिङावनो एक्वाकालचारनि गेजेरजों ना फिसिनायनि थाखाय कमिउनिटि पन्ड एबा रायजोनि हाखर जों जावबाय। हाग्राबारि बाथौ आश्रमाव जोङो 14 बिगानि जावदों आरो जोंहा गोरामाखा होननाय गामियाव जोङो 18 बिगानि हाखर जों खम समनि गेजेरावनो जावनानै बिथांमोननि रायजोनि थाखाय जोङो मावनो नागिरदों आरो बेनि अनगायैबो बेरगाव महकुमानि जि सारियालि दङ बेयाव जोङो स्ट्रिट लाइट जों लागायनो नागिरदों। बिनि सार्भे बिनि अर्डारा जाजोबखाबाय जोंहा साननै सानथामनि गेजेरावनो बे स्ट्रिट लाइटआ सफैगोन आरो बे सफैयोब्ला बे बेरगाव सारियालियाव जोङो बे स्ट्रिट लाइटखौ लगायो। आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जिहेतु 32 नं बेरगाव समस्थियाव गुबुन दोलो बादायनो गोनां बा गुबुन दोलो बायदावथाव बा गुबुन दोलोआ बादायनानै देरहानो हानाय जेबो परिबेस गैला। बिपिएफ दङमोन नाथाय बिपिएफनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेर्सोन बर' बिथाङाबो जोंजों एखे लेगे खामानि मावनो थाखाय गावजों लोगोसे गोबां रोजा सापर्टारखौ लानानै जइन जाबाय। नेर्सोना गाव हारसिं जादों जइन बिथाङा आरो साननै सानथामनि गेजेरावनो बिथांनि जिखिनि सापर्टारफोर बिथाङा लाबोजोबसिगोन। दा बेखायनो गुबुन दोलोनि बेवहाय जेबो प्रभाब गैला आरो बेखायनो जों दिनै रंजानायनिबो खोथा गैया नाथाय रायजोनि खामानि मावनो जिहेतु जों ओंखारदों जायजों बा जाय दोलोजों
जाय सरकारजों रायजोनि खामानिया जाबाय थादों, गोजोना गायसनजाबाय, जौगानायनि हाबाफारिया सोलिबाय थादों, बे दोलोजोंनो रायजोफ्रा थानांगौ। मानो होनना बुङोब्ला रायजोफोराथ' सरकारनि सुबिदा मोनब्लानो जायो आरो सरकारनिफ्राय जों सुबिदाखौ जिहेतु होनो थाखाय नाजाबाय थादों, होबाय थादों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरा जाहाथे बेलेग गुबुन दस्रा खोथा जाहाथे साना, जोंनि बिटिआरनि गाहाय मानगोनां खुंगिरि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकार, बिथांनि दैदेननाय UPPL दोलो बेखौनो मददि खालामनांगौ होननानै खावलायो। नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर थावनि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स, कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।